जुदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा। आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं हेल' रायजोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलाव आरोबाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर आरोबाव मोनसे आपडेट भिडिअ नोंथांमोननि थाखाय बे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों। जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल्सआव बा इन्ट्र'आवहाय बे भिडिअनि सोमोन्दै मोनथिखाबाय सोरनि थाखाय बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना अब्लाबो आंनि फंनैसो जे बाथ्रा बुंनाय गोसोनि बाथ्रा बुंनाय बेखौहाय नोंसोरो जोबजासे खोनासंलां आरो बिनि भिडिअखौबो नोंसोरो नायलांफानो हागोन। स' गाइस आं दिनैहाय नोंथांमोननि थाखाय बेखौनो लानानै फैदों। जोंनि चिरां जिल्लायाव थानाय थाइखाजरा गामिनिफ्राय सासे इउटुबारा बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फावखुंग्रि रुबि नार्जारि सारनि बावैसो सिगां दिहुनजानाय थैसाम 2 फिल्मखौहाय बियो गावनि मबाइलावहाय बङाइगावनि इउनिभार्सेल हलावहाय नायहैनानैहाय सेबखांनानै लादोंमोन बिथाङा। नाथाय बिथाङा बे सेबखांनानै लाखांनायनि उनावहाय ससियेल मिडियायावहाय गावनि इउटुब चेनेलावहाय हगारनानै होदोंमोन। आंबो नायदों ससे, नाथाय बे भिडिअआ खावनायनि होननानैहाय आङो ससेल' नायनानै बेखौहाय नायाखै। बेखौहाय आङो स्किप खालामनानै दोनदों। स' लोगोफोर एसेबां दुखु खस्थ'जों मेलेम खाथिनानैहाय लाख लाख रां गारनानैहाय बिथांमोना मोनसे फिल्म बानायबाय। बे फिल्मखौहाय जुदि सोरबा इउटुबार, सोरबा फेसबुक पेज, सोरबा ससियेल मिडियायावहाय बे भिडिअखौ जुदि लानानैहाय हगारनानै होयोब्ला बिसिनि इनकामा डाउन जागोन ना जाया? बिसोरो इनकामावहाय गोग्लैगोन ना गोग्लैया? निश्चय बिथांमोना इनकामा एसेब्लाबो खम जागोन। मानो होनोब्ला बे इउटुबार्सनि भिडिअखौनो नायनानैहाय माखासे नायनो गोसो जानाय सुबुंफ्राबो बिसिनि फिल्मखौहाय हलाव थांनानै नायहैनाय नङा आरो बिसिनि टिकेटखौ बायनाय नङा। दा बेनिखायनो नों आरो आंहाबो एसे साननो गोनां। थिग बेबायदिनो बिथाङा ससियेल मिडियायावहाय इउटुबावहाय गावनि इउटुब चेनेल सोमदोन वारि यानिखि एस वारि ब्लग चेनेलावहाय बियो हगारनानै होदोंमोन। बिथाङा खावनानैहाय होदोंमोन। दा बियो मा जाखो? भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। बिदिनो ससे ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय। चेक खालामनायनि खोथा नङा बियो। नों नङा माने अनेक कमेन्ट टमेन्टनि खोथा नङा। 60 लाख गारदों माने बे बुस्थुआ बिदि गेलेजानाय बुस्थु नङा। मोनसे जोङो टीम हिसाबै जों खस्थ' खालामो, फैसा खरसा खालामनानै जों मावो। बेवहाय आर्टिस्टफोरनि खस्थ' दं, प्रडिउसारनि खस्थ' दं। बेवहाय नोङो 1 सेकेन्डआवनो नोङो 20 मिनिटनि क्लिक खालामनानै जुदि नों बेजोंनो जुदि आरो नोंहाथ' मनिटाइजबाव एडभार्टाइज नुजाजोबो। मनिटाइज जाबावनाय चेनेलाथ' बेबायदि दरखारानो गैया। 9 दिननि ना 10 दिननि सिगां नों सिनेमा नायनाय समाव नों ब्लगआव एसे 9 days सिगां आरो बे समाव नों भिडिअखौथ' खेबना लाबोदों, नों दाबो दं। मानोथो भिडिअ हगारनांगौ जादों? भिडिअआ माने आं फुल नङा आरोखि ना। फुल नङाबाथ' जों थांबायना। नों 30 सेकेन्डफोरनिबाबो जेबो नङामोन। नों 22 मिनिटआ मामुलि नङाना। आरो नों फुरा काहानि खोन्थादों। फुरा आधा काहानिखौबो मिथिजोब्बाय। आं जेनेबा काहानिल' खोन्थानो बिदि जानाय नङा बायदि सानदोंमोन आरो। नङा जायो बेबायदि नङा। नोंनि कमेन्टआव बेसेबां मानसिफ्रा भिडिअखौ दान मालायनि फैसा कमेन्ट्सखौबो नों नायाबो चेक खालामाखै नामा, खोनासङाखै नामा? कमेन्टखौ बेखायनो दोनबाय आङो। जेनेबा दाख्लै फार्स्ट हगारबाय मैया सानसेल'सो जादों नालाय, ओमफ्राय नै दहाय फुङावसो नुदों आङो। सिगांबो हगारनाय चेक खालामदों। 9 दिननि सिगाङाव नों 30 सेकेन्डबो हाबावा। सिगांनाथ' बे आलदा, जेनेबा आं ब्लग सिस्टेमबावथ' नों गोलाव गोलाव हगारदों ना। जों फुरा फिल्मखौनो देखायफुंनो थाखाय गुबुन जायगाफ्राव खालामगासिनो दङ। सानथिफुरावनो बिसोरनो लाङा माया होनलायलांबाय बिदि जायो माने। सिनेमायानो इउटुबाव ओंखारोबा जों बोरै लाबोनो? जुदि फिल्मा इउटुबाव ओंखारबायबा मा
सिस्टेम मिलायनो गोसो दंबा गोसो नङा थानायावथ' दानि लेंहरदों थानायाव थांनो नाबालाय मिलायनो बेखौल' होनखादो आरो जों बारा गोलावखौ रायलायलामोन बेबो जाहैबाय बेखौ बुजिनांगौ नोंसोर मा होनो जेनेबा मा बुंनो जेनेबा आंथ' दा क्लियारलि खोथा बुंगोन बेवहाय जुदि नोङो 6,000 जेनेबा नोङो भिउ थांबायबा नों पार पार्सनाव जुदि नोङो टिकेट हिसाबै जुदि 200 थाखा माबायोबा होमबाथ' अनेक लस जायो बिनिया अनेक लस जायो आरो अनेक मानसियानो नायबायना दा भिउसनि हिसाबै हिसाब खालामना खोन्थाबानो जाबाय भिउस हिसाबावथ' जेनेबा 6,000 नोङो जुदि मानसि नायदोंबा दाथ' नोङो 5.9 सामथिं थांबाय नोंना भिउआ आरो बै नायग्राफ्राथ' नोङो हारसिंल' नायनाय नङा सानै साथाम जिरायगोन बेवहाय नायगोन जोंनो बेखौ नांगौला दे दा खोथायाव होनदों आरो जेनेबा गुबुननि प्रपार्टिखौ उइदाउट बिदि खालामनाङालै फंबाय बिदि खालामनाङा बिराद गाज्रि बुस्थु बे पाइरेसि होननाय बुस्थुआ खुलुमबाय आंनि मुङा सोमदोन औवारि आङो दिनै बे मिडियानि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुंनो सानदों दाख्लै बावैसो आं माने मोनसे खामानि बा मोनसे भुल खामानि मावदों आरोखि ना जेन'बा दाख्लै RN प्रडाक्सनजों दिहुनजानाय थैसाम 2 सावथुन जादोंमोन दाख्लै बावैसो ओमफ्राय बेवहाय आङो सिनेमा हलाव नायदोंमोन आरो ओमफ्राय सिनेमा हलाव नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय नोंथांमोना येसवारि चेनेलखौ मिथियो जानांगौ जाय मिथियो बिसोरो मिथिगोन आं बेवहाय आपलड होदोंमोन ओमफ्राय बेवहाय आपलड होनायाव माने आंना एसे जाय माने RM प्रडाक्सननि मालिक बेयो आंखौ माने बुंफैदों आरोखि जेनेबा बिदि हगारनाङा मानो होननानै आंखौ दा हमफैदों बेखायनो आं बुंनो साननाया बेनो जेनेबा इयुनाव नोंथांमोनाबो सोरबाफोर बिदि हगारनो गोसो जायोब्ला हगारनाङा आं दिनैहाय आंनि गोरोन्थिखौ आं मानिना लानानै आं RM प्रडाक्सननि बिथां रुबि नार्जारि सार आदा बा सारखौ आंखौ निमाहा होदोगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो आसाबो खालामबाय बेखिनि आरोखि सिनेमा हल नायनानै बिदिनो ससे क्लिप लानानै आङो इउटुबाव रिआपलड होनाय बायदि जादों आंनि चेनेलावहाय रायजोफोरजों खोनाबाय सासे सोमदोन औवारि चिरां जिल्लानि सिङाव थानाय थाइखाजरा गामिनि एस औवारि ब्लग होननानैहाय बुङो बिथांनि चेनेलनि नामखौहाय एस औवारि ब्लग यानिकि सोमदोन औवारि ब्लग इउटुब चेनेलावहाय बिथाङा बै थैसाम 2 भिडिअखौहाय खावनानै होदोंमोन दा बिथाङा हमजाबाय आरो बिथाङा सिखारबो जाबाय आरो जोरिमानाबो फोनांजाबाय होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों बेनिखायनो आं सानदों मानसिया गेरेन्टिखौ मावा नङा मावखायो नाथाय मोनथिखानानैबो मावोब्ला बे बयनिफ्राय बांसिन गाज्रिसिन जायो बेयो फार्स्ट टाइम नङा फिल्म खावनानैहाय होनायफोरखौहाय हमनाय आरो वार्निं होनाया बे सोमदोन औवारिनि थाखायनो फार्स्ट टाइम नङा रायजोफोर गोबां जों ससियेल मिडियायाव नुबाय बर' हारिनि माखासे दिहुनजानाय गोदान फिल्मफोरखौहाय खावनानै होयोब्ला वार्निं होजानाय दा बिथाङाबो सासे इउटुबार हिसाबै मोनथिखाबायमोन जानो हागौ थेवबो बिथाङा मोनथिसेयावबो बिसोरनि फिल्मनिफ्राय माखासे स्ट'रिखौहाय लानानै खावनानैहाय गावनि इउटुब चेनेलखौ ग्र' खालामनो थांखि लादोंमोन जानांगौ नाथाय हायाखिसै मारै हाखाया मानो होनब्ला बिसोरो खस्थ' खालामनानै लाख रां बेयावहाय खरसा खालामनानैहाय बिसोरो मानसि बुथुमनानैहाय बर' हारिनि जारिमिनफोरखौ माब्रै जादोंमोन माब्रै जायाखैमोन बेफोरखौहाय दिन्थिनो बिसोरो मेलेम खाथिनानैसो बे भिडिअखौहाय बानायदों मोनसे फिल्मखौहाय बिसोरो दिहुननो हादों दा बेखौ खावनानै आरोबाव जुदि नोंनि इउटुबाव होयोब्ला अब्ला बिसिनि फिल्मखौहाय सोर नायनो आरो सोर टिकेट दाननानै बिसिनि फिल्मखौ नायनो नोंथाङानो एसे साननानै नाय सोरबा जुदि इउटुबार्सआ बिनि फिल्मखौहाय कमप्लिटलि 30 मिनिट्स 40 मिनिट्स जुदि हगारनानै होयोब्ला सफानो अब्लाबोथ' बिनि स्ट'रिखौ मिथिजोबगोन ना अब्ला बैखौलाय सोर नायनो गोसो जाबावनो नंगौना नङा दा बेनिखायनो आं सानो नेक्स्ट टाइमाव जाहाथे रावबो बर'फ्रा गावनि बर' हारिनि फिल्मफोरखौहाय बेबायदि खावनानैहाय गावनि जि हास्थायनाय बेखौल' जाफुंहोनो साना लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ बलिउड हलिउड कलिउड बेयावहाय नोंसोरो दिहुनजेननाय फिल्मखौहाय माब्लाबाबो लानोबो हाया आरो बेयावहाय नोङो भिडिअ खालामब्लाबो स्क्रिना ब्लेक जायो गोसोम जाजोबो दा अब्ला जोंनि बर' हारिनि
माखासे इउटुबार्सफोर नोंथांमोनाबो एसे बुजिलायदो साफ्रोमबो इउटुब सालायग्राफ्रा मिथिखायो बेखौ लायोब्ला मा जायो थेवबो लायो ना गावनि जि चेनेल बेखौहाय ग्र' खालामनो थाखाय एसे चेष्टा खालामनानैहाय खावनानै होनोसै होननानैहाय गोबाङा साननोबो जानो हागौ हो नाथाय बेयावहाय मात्र 5 सेकेन्ड 10 सेकेन्ड बेखौल' होनो हायो गुबुनफोरनिखौ बेखौल' होनो हायो नाथाय जोंनि बर'फोरनिखौ होनो हायो नाथाय बेबायदि खावलायनो नाङा आरो आं सानो सोमदोन औवारी बिथाङाबो बुजिखाबाय आं नोंथांनि सुथुरबो नङा अब्लाबो आं नोंथांखौ बुंबाय इउटुबार हिसाबै नों मिथिखायोमोन नाथाय मिथिखानानैबो बेबायदि हगारनाया एसे गोरोन्थि जादों स' दानिया फैदो रायजोफोर कौटि कौटि पाब्लिकनिफ्राय रां थगायनानै गावखौनो दोहनि जाना लाक्जारिस जानानैहाय लाक्जारिस VIP गारि गाखोनानैहाय बेरायनो सानग्रा माइनाव ब्रह्मआ खम जाबाय बिथाङा जानो हागौ खारनो थांखि लादोंमोन आमोखिया खारसिगौमोन नाथाय हायाखिसै दै खारनो हायाखिसै आरो बिजों लोगोसेनो आरोबाव सुमि बरायाबो हमजाबावबाय बिनि सिगां बिशाल फुकनखौहाय हमनाय नुदोंमोन दा सुमि बरायाबो हमजाबाय आरोबाव हमगासिनो दङ हमलांबाय थागोन नोंथांमोना मिथिखागौ बयबो आजिखालिनि जुगावहाय रावखौबो दाफोथाय आरो गामि एलेकायावहाय बेफोरबायदि कौटि कौटि रां माब्रै जमा खालामखो सासे सामायन' गय खावनानै फानग्रा माइनाव ब्रह्मआ माब्रै 100 कौटि थाखा फैसा जमायनानैहाय लानो हाखो जोबोद आसरित जोंनि रायजो राजाफ्राबो गावनि थाखा खामायनायखौहाय ओरैनो बेसेन गैया होननानै साननो गोरलैयै फैसा खामायनो होननानै साननानैहाय थाखाखौहाय जमा दोनो नाथाय लानानै खारजायो बेल' नङा दे रायजोफोर बिनि सिगांबो चिरां जिल्लायावहाय बेफोरबायदिनो घटना जाबाय आरो जाफ्लेबायबो थायो ट्रेडिंखौथ' बाद होबावदो बेखौथ' ट्रेडिंनि नामावहाय बुंबाय नाथाय जि माइनाव ब्रह्मआ रां लानानै जाख'दों बे राङा 8 बोसोरसिमनिफ्रायनो बिथाङा रांखौ जमायदोंमोन होननानैहाय ससियेल मिडियायाव फोसावनानै होदों बेनिखायनो आं सानो जानो हागौ बे राङा ट्रेडिंनिबो नङामोन अब्ला बेबायदि सासे सामायन' साख्रि बाख्रि गैयै जेबो नलेज गैयै गय खावनानै दखान होग्रा मानसिनावहाय माब्रै थाखा जमायखो आं जोबोद आसरित मोनदों बिशाल फुकन सुमि बरा बिसोरखौथ' दे बिसोरो ट्रेडिंनि थाखायनो बिसोरो रां खामायदोंबो जानो हागौ नाथाय बाथ्राया बेसेबां सैथो दाथ' हमजाजोब्बाय आरो बाखि दंबावो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो आं नामखौ बुंला दङ नोंथांमोना नुगोन ससियेल मिडियायावनो नुगोन नोंथांमोना नेनानैल' थाबाय था स' लोगोफोर भिडिअआ बेसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय जुदि माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ गावनिनो बर' फिसा होननानैहाय निमाहा होब्लानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय मोजां मोनदोंब्ला हायोब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि